दे बुंदो। गिबियावनो बयनिसिमबो ससियेल मिडिया नायग्रा मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। थ' मानि थाखाय आङो दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों बेखौनो आङो फोसावनो लादों जे मानगोनां साफ्रोमबो हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमुखौ अनसायग्रा साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, बे बोहैथि बोसोरनि देग्लायनि 2023 इंराजि मायथाइनि फैगौ नभेम्बर दाननि 20, 21 आरो 22 बे खालाराव जों चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर माइ बाजार, बे सान्थिफुर बाजाराव जोङो बर'नि गिबि खेब बर' हारिमुखौ अनसायग्रा, बर' हारिमु दिन्थिफुंग्रा, बर'नि थियेटार सोरां मन्जु थियेटार बेखौ जोङो लाबोनो थाखाय सान्थिफुर हालामनि हारिमुखौ अनसायग्रा आफाद हिसाबै जोङो देग्लाय बिथांमोनखौ अनसायदों। दा बेखायनो बे हारिमु एबा सोरां मन्जु थियेटारखौ नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय हारिमुखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गुरैयै खावलायहरो आरो अनसायहरो आरो नोंथांमोननिसिम आखाइ खजबनानै खुलुमहरो। बिथांमोनहा दिनै बर'नि गेजेराव 50 बोसोर बर'नि गिबि खेब सोरां मन्जु थियेटार हिसाबै बिथांमोनहा दिनैसिम आवगायनानै दं। दा बिथांमोनखौ अनसायनो थाखाय बिथांमोननि दिन्थिफुंनाय देग्लायनि बे बोहैथि बोसोरनि जाय दिन्थिफुंनो गोनां माखासे गावसिनि माखासे दिन्थिफुंनो गोनां माखासे माबा दङ, मा होनो बेखौ गावसिनि बावथिनाफोर, दा बेखौ जोङो सानथामनि थाखाय दिन्थिफुंनो लादों। दा बे सानथामनि थाखाय दिन्थिफुंनो लानायाव जोङो एसेब्लाबो बिथांमोनखौ अनसुंथाइ हरनो थाखाय बिथांमोननि खावलायनाय बायदियै जोङो सान्थिफुर हालामारि हिसाबै जोङो सिजेन टिकेट हिसाबै जोङो बयनोबो एसेब्लाबो जोङो हरनो लादों। आरो लोगोसेनो बयखौबो बेवहाय जाथि हारि धोरोम राव फाराग गैयाजासिनो बयखौबो बे हारिमुखौ जोंनि बर' हारिमुखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा साफ्रोमबो नोंथांमोनखौ आं आखाइ खबजबनानै खुलुमनानै खावलायहरो, नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर माइ बाजार बे लांगोनायाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बे बोहैथि दाननि 20, 21, 22 नभेम्बर खालि लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन। आरो नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय हारिमुखौ अनसायनो थाखाय जोङो बिथांमोननो अनसुंथाइ हरनायनि मुङाव जोङो ओरैनो टिकेट हिसाबै मासियाव एबा सियाराव 100 रां आरो गेलारि हिसाबै जोङो 80 रां बेबायदि खालामनाय जादों, जाहाथे बेखौ गावनि हारिमुनि साननानै गावनि हारिनि साननानै बजबनानै मोजां मोननानै गोसो जानानै लैहोर लैहोर फैनानै नायफैयो आरो बिथांमोनखौ अनसायो। बिथांमोनहा दिनै 50 बोसोर जाबोनाय बर'नि हारिमुवारि हिसाबै सोरां मन्जु थियेटार। दा आङो बेखिनि बाथ्राजों बयनोबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर माइ बाजार बे थावनियाव खुंफुंनो लानाय सोरां मन्जु थियेटारखौ खुंफुंनो थाखाय खुंफुं आफाद हिसाबै सान्थिफुर हालामनि हारिमुखौ अनसायग्रा आफाद हिसाबै बयनोबो आं जोबनायाव खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय बावनानै आखाइ खजबनानै आर'ज गाबो, जाहाथे बै समनि जानो गोनां नभेम्बर दाननि 20, 21 आरो 22 बे खालार खालि बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। बेजों लोगोसेनो आं मिथिहोनो गोसो जादों बेवहाय खालिल'नो जागोन बिथांमोननि दिन्थिफुंनाय सोरां मन्जु थियेटार, बेवहाय खुनु जेबो थानाय नङा, गेलेमु आयदा थानाय नङा। जोङो हारिमु हिसाबै जोङो बे थियेटार बेखौल' जोङो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। आङो बेखिनिखौल' नोंथांमोननिसिम मिथिहोनो थाखाय दिनै बे ससियेल मिडिया बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स नाव बड'लेण्ड आरो बायदि बायदि बिथांमोननि गेजेरजों दिनै नोंथांमोननो दैथायहरबाय आरो आर'ज गाबहरबाय आरो खुलुमनानै खेबसे फिन आर'ज गाबनानै नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो बाहागो लाफैनो थाखाय आङो गंग्लायै। फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होननानै आं आसा खालामबाय। श'नि टाइमखौ आङो फोसावनो सानदों। मोनाबिलिनि जोङो थिग बेबायदिनो 9 रिंगा आरो 9:30 रिंगानिफ्राय जोङो होगोन, मानोना 12 रिंगासिमाव जोबहैनांगौ। मानोना 12 रिंगानि उनावब्ला मानसिया बरिं जायो आरो गावबा गाव न' फारसे थांफिननो गोनां जायो आरो न' फारसे गोबां डिउटि थायो। दा बे हिसाबै जोङो जा हागौ मानसि एबा सुबुंफोरखौ सुबुंनि गमाखौ नायनानै आरो जोंनि माखासे टिकेटनि आरो बिथांमोननो हरनो गोनां माखासे मा होनो बेखौ रांखान्थि माखासे हालोदखौ नायनानै जोङो बेखौ दिन्थिफुंनाय जागोन। खिन्थु 10 रिंगानि बारनाय नङा। बेखिनि सम आरो बुब्लिखौबो आङो नोंथांमोननो खिन्थाहरनाय जाबाय। सोरां मन्जु थियेटारनि नायजाब हिसाबै बिथांमोनहा जोंनो सुबुरुन हरदों आरो मिथिहोनो थाखाय खावलायहरदों। बिथांमोनहा सानथाम एबा हरथामनि दिन्थिफुंनांगौ नायजाब हिसाबै जोंनो बुंहरदों। गिबि नायजाब हिसाबै सासे बिसिया 3 फिसाय बेखौ दिन्थिफुंगोन आरो बिनि उनाव खिथेर आरो बिनि उनाव हादर जौगानाय लामायाव। दा बे 3 नायजाब हिसाबै बिथांमोनहा दिन्थिफुंगोन। मानगोनां साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, माने बिथांमोनहा जोंनो मोनसे डाइरेक्सन हरदों जे बिथांमोनहा दिनै बे देग्लाय दिन्थिफुंनांगौ नायजाबा माने बिराद मोजां आरो 3 स्टेजजों आबिर गोनां सावथुन महर बायदि बिथांमोनहा दिन्थिफुंनो थाखाय आवगायदों। दा बे हिसाबै जोंनो सुबुरुन हरनायखौ आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों आरो साफ्रोमबो बर' हारिमुखौ नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम राव हारिमु आरो धोरोम फाराग गैयाजासिनो लैहोर लैहोर सुबुरुन हरनायखौ आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों आरो साफ्रोमबो बर' हारिमुखौ नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम राव हारिमु आरो धोरोम फाराग गैयाजासिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सान्थिफुर हालामनि माइ बाजार बेयाव फैनानै नायफैनो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम आखाइ खबनानै जोङो ओरैनो बिथांमोननो हरनांगौनि बिनिमयाव जोंहा खमैनो 500 सुबुं जोंनो नांगौ। दा बे 500 सुबुंखौ मोननो थाखाय जोङो बे हालामाव एसेब्लाबो जोङो सालिजारि खालामगोन आरो जोङो एसे गावनो गाव जाथिखौ मोजां मोनग्रा मानसिफोरखौ गामि गामि एसेब्लाबो थांनानै जोङो एसेब्लाबो जाहा जोंनो बेनार हरदों, फिसा फिसा पस्टार हरदों, बेखौ जोङो राननानै हैगोन। आरो जाहा सिजेन टिकेट, जाय सिजेन टिकेट लायो बे सिजेन टिकेटखौ एसे खम रेटआव मोनगोन, माने डिसकाउन्ट हिसाबै दं। दा बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गामि गामि हैगोन आरो गोबां गामियारिनि नायग्रा हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनहा बिहरगासिनो दं। दा दिनै जोङो हैनो हाथ'वाखै, मानोना जोंनि सावरायनाया आबुं महर लाथ'वाखै 100%। दिनै जोबोब्ला जोङो गाबोननिफ्राय जों बेरायगोन आरो बेरायनायनि गेजेरजों जोंनि बे सोरां मन्जु थियेटारखौ जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर माइ बाजाराव जोङो आबुं महर सानथामखौ दिन्थिफुंनो हागोन होननानै आङो इसोरनिसिम आखाइ खबजबनानै आर'ज गाबो आरो नोंथांमोननिसिमबो आखाइ खबजबनानै आर'ज गाबगोन। नोंथांमोनहा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हारिखौ अनसायो आरो बिथांमोनखौ अनसायो, बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय।